राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा 50 बोसोर जाबाय। जोंनि थाखाय एबा राङापारा हालामाव थानाय बर' फिसाफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो गोजोनथाव। बेनिखायनो जिहेतु राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव माखासे रायजोनि थाखायनो हाबाफारि लादों। बे हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा एबा गासै थाखोनि गथ' गथाय गेदेर उन्दै आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय बयबो गाजा गोमजायै रावबो जाहाथे गोजानाव थायालासिनो गाव गावनि साननाय हनाय रोंनायफोरखौ बे सनाथि मायथाइ फोरबोसालियाव फैनानै दिन्थिफुंनाय माखासे हाबाफारियाव बाहागो लायो आरो नायनो थाखायबो फै दिन्थिनो थाखायबो फै रायजोफोर। बेहाय सोरनिबा नङा बे रायजोनिसो, बे अनुष्ठाना रायजोनि, बे फोरबोआ रायजोनि, बे 50 बोसोरनि। दिनै जों 50 बोसोराव खेबसे बयबो ज' जानानै बयनिबो खौसेजों बयनिबो मोनसे गोहोजों जों दिनै समाजाव दिन्थिनि जों राङापारायाव दिनै मा खालामखो, जों दिनै मा रोंखो, जों दिनै राङापारायाव बेसेबां मेथाइ सोरजिनो हाखो, जों दिनै राङापारायाव बेसेबां मोसानाय आदबफोरजों सोरजिनो हाखो। दिनै जों राङापारायाव मोनबेसे फिल्म, मोनबेसे भिडिअ' आरो मोनबेसे जोङो जोंनि राङापारायाव थुनलाइनि आयदायाव जोङो गांबेसे लेखा दिहुननो हाखो, साबेसे जों लिरगिरि बेहाय सोरजिनो हाखो, बेहाय रिनाउन्ड पार्सन माने लिरगिरि महरै बेसेबां रिकगनाइज जानो हाखो, जोंनि बेफोरखौ बेहाय दिन्थिफुंनायनि जोंनि मोनसे सम आरो बे समखौ जोङो नागारना लानाया मोजां नङा। बेनिखायनो गासै थाखोनि रायजो राजाफोरखौ आं खावलायनो गोसो जादों बानजाय आफादनि आफादगिरि जानानै फै बयबो। बेहा जोंनि नङा, जोंनि गेजेराव गोरों गोराफोरा गोबां अनसुंथाइ होनानैफोरा अनसुंथाइ होगासिनो दं बयनिबो थाखाय, बयनिबो मोजांनि थाखाय। गतिके नैबे 1 नं जुगिमिल गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 24 ओइदिनखालि स्कुलबो गैया, गासै फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि आरो साख्रियालफोराबो बेहाय ज' जानो हागोन। गतिके बयबो गामि गामिनि जेसेबां मोसाखावरिजों मोसानाय हान्जा खालामनो थिनदों बयबो खालामलायनानै बेहाय सफैनाय बेबस्थाखौ खालाम। सोरबाफोर माबाफोर फैनायाव उसुबिदा दङब्ला जोंनि बानजाय आफादनो खोन्थाहर, जोङो बिसिम लादों। गतिके बे समाव बर' हारिनि दाजेमफोर जेरै जेखाइ खबाइ, सेन, खखा बायदिसिना रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ जों खावलायदोंमोन गामि गामि गिदिंनाय हाबाफारि लानानै नोंथांमोनाबो जिखिनि हादों बेखौ बेहाय दिन्थिफै, दिन्थिफुंनायाव बाहागो लाफै आरो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि गामिनि मुङाव बा स्कुलफोरनि मुङाव, अनुष्ठाननि मुङाव, क्लाबनि मुङाव, आत्मसहायक ग्रुपनि नामाव बे सनाथि फोरबोखौ बरायनाय गेटफोर खालामनानै, वेलकाम गेटफोर खालामनानै उरिलागानिफ्राय जुगिबिलसिम वेलकाम गेटफोरखौ जोङो होनो थाखाय खावलायनाय जादों। गाव गाव बेक्तिगत हिसाबै होनो हागोन, अनुष्ठान नामावबो होनो हागोन, सोरबा दुखाननि नामावबो होनो हागोन। बे रोखोमै जाहाथे वेलकाम गेटखौ होफैलायो बेखौबो जोङो आसा खालामदों। मानोना जों दिनै जोंनि खौसेथिखौ दिन्थिनांगोन। जों राङापारायाव जोङो जे थुनलाइ हारिमु आयदायाव जोङो बे अबस्थासिम सफैबाय बेखौ जों फोरमायनांगोन आरो इयुनसिम जोंनि खामानिया मा दङ बे आयदायाव बेखौबो जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजोंनो जोंनि गोहोखौ खोन्थानांगोन। आरो जोङो बे सनाथि मायथाइ फोरबो समाव जों गुबुननि मोसानायखौ नायनायनि सोलायै जों गावनि मोसानाय मुसुरनाया बेसेबां जौगादों बेखौ जों दिन्थिनो नाजानाय जागोन। मानो होनब्ला जोंनि गेजेराव मा थालांदों थालाङाखै बिनि थाखाय जों गोरों गोरा सोरबा आर्टिस्ट लाबोगोन आरो सोरखौबा थुनलाइगिरि लाबोनानै जोंनि गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनो थाखाय, बोसोन होनो थाखाय जोङो बेहाय आलासि महरैबो लाबोनाय जागोन। बेनिखायनो नोंसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिदों। नोंथांमोना बे सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजा खुंनायाव मदद होफैगोन होननानै आसा खालामनानै बेखौनो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि जुगा डिजिटेल जुग आरो भार्चुवेल जुग। बे समाव दिनै गुबुन गुबुन रावनि बायदि जोंनि बर' रावाबो अलरेडि ट्रेन्सक्रिपसन सोलिगासिनो दं गुगोलाव। आरो बे समाव जोंनि रावफोरा अलरेडि गुगोलाव दं। जेब्लासिम बुहुमाव इन्टारनेट थागोन बे समसिम जोंनि रावाबो मोनसे मिशनारि सिस्टेमाव जोंनि रावाबो थागोन। थेवबो जोङो गावनि रावखौ जे रायज्लायालासिनो थानांगौ बे नङा। गावनि रावखौ रायज्लायनांगोन, न'खराव रायज्लायनांगोन, फरायनांगोन। बे रोखोमै जोङो राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनांगोन। आं सानो थुनलाइ सिबिनाय आयदाखौ मोनसे सिन्थाजों आवगायलाङोब्ला आरो मोजांबाव। बेनो जाहैबाय मा, बोसोराव जोङो बेबायदि हालाय हाफाय मिटिं खुंबाय थायालासिनो जोङो जिल्ला नाङै बा सेन्ट्रेलाव जिथु गाजा गोमजा खुंबाय थानाय जाखायो, आनसलिकफ्रा
बिदिनो 14 नभेम्बर फालिनाय बा सोरनिबा गेदेमा सुबुंफोरनि थैनाय जोनोम सानफोराव फालिनायनि गेजेरजों बा सिबिसालि आरो रंजासालि बेबायदि जायगा जायगा खालामनानै बा मिउजियाम फाथिनानै बोसोराव खेब्रै खेबबा जोङो थुनलाइनि बिथिङाव सावरायनाय रायलायनाय आरो फोसावनाय फेहेरनायनि खोथाखौ सरसा खालामबाय थाब्लानो आं सानो थुनलाइ हारिमु बा रावा बुहुमाव थांना थानायाव बा फोथांना लाखिनायाव मदद जागोन होननानै आं सानो आरो दिनै लाइमोनफोरखौ आं सानो बेखौनो जे नोंथांमोना दिनै आखायाव एन्ड्रइड लानानै नोंथांमोना जितु एडुकेसनखौ बांसिनै लानो नागिरो माने कलेज स्कुलफोराव माने केरिकुलामनि गेजेरजों नोंथांमोना बारा गोसो गैया जादों नाथाय आं सानो दिनैबो समा एसेबां नङा जे कमप्लिटलि जों डिजिटेलाव थांनांगौ होननानै केरिकुलामनि गेजेरजोंबो जों थांफानांगोन केरिकुलाम प्लास डिजिटेलि जों मोननैखौबो लाफानानै आवगायनायखौ मोजां जागोन होननानै आं सानो आरो समाव राङापारा हालामनि आरो जेसेबां जोंनि बर' हारिनि रायजोफोर दं राङापारानि सनाथि मायथाइ फोरबोखौ जिखिनि सुबुंफोरा खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों जोंनि राङापारानिखौल' नङा गासैबो जोंनि गेजेराव फैनो थाखाय आं खावलायदों फैनानै जोंखौ थुलुंगा होफै बे गाजा गोमजा खालामनायाव जोंखौ मदद होफै आरो जोंजों रंजाफै जोंजों थाफानानै माने मोनसे सान्थिनि आरो खौसेनि मोनसे बेन्दोंखौ माने मोनसे जोंजों थाफानानै गुबुन समाजाव आरो गावनि गेजेराव माने गोरा मोनसे सिन्ताखौ फोरमायनायाव मदद खालामफै आं सानो जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबो खुंनायनि समाव राङापारा हालामनि गासै थाखोनि सुबुंफोर आरो गासै हारिनि सुबुंफोरखौ फैनानै बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनायाव गाजा गोमजा खालामनायाव थांनायाव थाइसेसा बा जेबो होनो हायाबाबो जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ माने थुलुंगा होफैनायखौ आं नागिरो मानो होनना बुङोब्ला जों दिनै बानजा आफादनि जानानै ओरैबायदि गोजोननाय दं जोंहा मोनसे अनसुंथाइनि पावारानो जोबोद गोजोन होदो जोंखौ गाव हारसिं फैनानै सोरबा केमेरानि थाखाय सोरबा डेक'रेशननि थाखाय सोरबा ओंखाम जानायनि थाखाय सोरबा बिदिनो बायदिसिना मनुमेन्ट बानायनाय बेफोरनि थाखाय सहाय माने जोंखौ सुंस'गासिनो दं आरो बेबायदिनो जितु मिटिङा दान मोननै जागोन पार्टै बे समाव जों आसा खालामदों गोबां अनसुंथाइगिरिफोरा जोंनि गेजेराव सफैगोन आरो बिथांमोना सरासनस्रायै जोंखौ फैनानै बुंफैदों जे जोंबो नायस'गोन नोंथांमोना गोसो होनानै मिटिंखौल' बारग'हो आरो गाजा गोमजा खालामनाय थांनायाव नोंथांमोना जेबो फावसायनाङा जों दं होननानै बिथांमोना फावसायदों जोंखौ खोथा होदों गतिके बेखिनिखौ आं खावलायदों रायजो राजाफोरा खुनु मोनसे उसुबिदा दिन्थियालासिनो लाजिनाय बा गिनाय जेबो खालामालासिनो बयनिबो जायगा सनाथि मायथाइ फोरबोआ बयनिबो रंजानायनि मोनसे बे सम बे 50 बोसोरनि मोनसे रंजानायनि सम आरो बे 50 बोसोरनि मोनसे फालिथाय फोरबो बेहाय गासैबो फैनांगौ आरो गासैबो जोंखौ थुलुंगा होफैनांगौ आं दिनै बे समाव बेखौनो खावलायनो सानदों फैगौ जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि 50थि एबा सनाथि मायथाइ फोरबो बे सनाथि मायथाइ फोरबोआ फैगौ 24 डिसेम्बरनिफ्राय जानुवारि 28 जानुवारिसिम जागोन दा बेवहाय आं आसा खालामो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय गंफ्रोमबो गामिनि रायजो राजा नोंथांमोना जेरैबायदि लाखानाय नैबे अक्ट' बे अक्ट'फोरावहाय नोंथांमोननि गोबां मदद आरो हेफाजाबखौ मोननो हागोन आरो लोगोसे गासै जोंनि आसामाव थानाय बर' रायजो राजा नोंथांमोनाबो जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबोआवहाय बयबो बाहागो लाफैगोन होननानै आं आसा खालामबाय क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन
जागोन।